हे लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र आरो टाइटेल थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर जे दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर दिनैहाय बर'नि मुंदांखा फावखुंग्रि रिंकि ब्रह्मा बिथांनि गोदानैहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहायनो आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बिथांजों लोगोसे गोदानैहाय बे फैनो गोनां मिउजिक भिडिअआव गाहायै फाव खालामदों धोरोम खुंगुर स्वर्गीयारि बिथाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बिथांमोननि बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनिनो टाइटेलानो जाहैबाय केहेदे तुमसे दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे गोदानैहाय फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ आरबी फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे गोदानैहाय फैनो गोनां मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफ खालामदों लेसन रामी बिथाङा दे लोगोफोर आरो मेथाइखौ रोजाबदों आशा बर' बिथाङा दे। स' लोगोफोर आसा खालामो बिथांमोननि गोब्राब नाजानायनि गेजेरजोंहाय बे गोदानैहाय फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन होननानै। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना बिथांमोननि गोदानैहाय फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय माखासे सम नेना थाथ'बावबानो जाबाय दे लोगोफोर।